थांखि आरो नाजानाय थायोब्ला बोरैबाबो जाफुंसार खालामनायखौ होबथानो हाया। बिटिआर हालामनिफ्राय ग्रेपेलिं गेलेनाय आयदायाव भारत हादरनि गेजेरावनो थामथि मासि आवग्रिनो हादों। बाक्सा जिल्ला जफादं हालामनि 2 नं सनापुर गामिनि मुस्रि प्रबीण ब्रह्म आरो मुस्रिमा पुर्णिमा ब्रह्मनि फिसाज्ला केशव ब्रह्मआ दिल्लीनि इन्दिरा गान्धी स्टेडियामाव 20 अक्ट'बरनिफ्राय 22 अक्ट'बरसिम जालांनाय हादोरारि ग्रेपेलिं गेलेनाय बादायलायनाय आयदायाव हादोरनि गेजेरावनो थामथि मासिखौ देरहानानै ब्रन्जनि मेडेल मोननो हादों। बिथाङा बे ग्रेपेलिं गेलेनाय आयदानि सायाव निकासी क्लाबाव मुस्रि दानसोरां दैमारिजों फोरोंथायखौ लादोंमोन होननानै फोरमायदों। बादायलायनायनि गिबि गेलेनायावनो बिथाङा हादोरनि गेजेराव थामथि मासिखौ आवग्रिनो हादों। बे गेलेनायनि थाखाय रावनिफ्रायबो मदद मोनाखै होननानै फोरमायनायजों लोगोसे गोरिब आरो आबादारि नखरनि बिथाङा दिल्लीयाव गेलेनो थांनायाव न'आव फिसिनाय मोसौ बोरमाखौ फाननानै फैसाखौ बुथुमनानै थांदोंमोन होननानै बुंथिबावो। मख'जाथावदि गोरिब नखर आरो गोग्लैसोनाय ओनसोलनि केशव ब्रह्म बिथांखौ गेलेनाय आयदायाव सोरखारा फैबाय थानाय बोसोराव मदद होगोन ना होआ बेखौ समाजो खोन्थासिगोन। सोरखारा गेलेनायनि थाखाय बिथांखौ सुबिदा खालामनानै होयोब्ला फैबाय थानाय समाव मुलुगनाङारि बादायलायनायावबो गेलेनो गोसो दं होननानै फोरमायबावो। निकासियाव ट्रेनिं लादोंमोन, दानसोरां सारदों। माब्लानिफ्राय बे ट्रेनिंखौ लादोंमोन? आं बेखौ 2019 निफ्राय लादोंमोन। दिल्लीयाव गेलेनो थांनायाव सोरनिफ्रायबा मदद मोनदोंमोन नामा? आंथ' बिदि रावनिफ्रायबो मदद मोनाखै। सरकारखौ मा खावलायनो लुबैयो? सरकारा आंखौ मदद खालामोबा आं गोजोननाय मोनगोन आरोना। फैबाय थानाय टाइम उनाव आङो इन्टारनेसनेल गेलेनो सिमां दं आरोना। गेलेनायनि थाखाय फैसाखौ बोरैहाय जगार खालामो बा सोरबाफोर हरो नामा? रावबोथ' हरा जोंनो, न'आव मोसौ बोरमा फाननानै थांदों। न'आव सोर सोर दं नोंसा? आबौ आबै, आइ बाबा, आदा आगै सानै दङ। नोंनि आफाया मा मावो? आंनि आफायाथ' आबाद मावो। आबाद मावनानैनो नोंखौ बे गेलेनायनि थाखाय दिल्लीयाव नोंस्रानि आइ बाबाया दैथायहरदों आरो आबौआ फाथिखायो आरोना दानिया। नोंनि बे गेलेनायनि थाखाय सरकारनिफ्राय माबाफोर अनसुंथाइ बा हेफाजाब मोननो लुबैयो नामा? मोननोथ' लुबैयो लुबैनायालाय। आंनि फिसालाया नेसनेल लेभेलाव थारमाने सेथि बान्था मोननो हायाखै। थामथि बान्थाखौ बियो मोनबोनो हादों दा आसामनि बा बड'लेण्डनि जानानै। दा बेनि थाखाय आं आंनि फिसानि सायाव जोबोद गोजोननाय मोनदों। बे गेलेनायाव दिल्लीयालागै थांनो थाखाय खरस बा रांनि जि गोनांथि बेखौ सोर खरस खालामदों? न'खरनिफ्राय ना सोरखारा? बे गेलेनो थांनायावथ' सरखारनिफ्राय जेबो मदद मोनाखै। दा न'खराव जि एसे आबाद मावनानै मोनदों, मोसौ बोरमा फिसिनानै फाननानै बेजोंनो बेखौ दिल्लीसिम दैथायहरनाय जादोंमोन। आरो बेखौ ट्रेनिं होनायावबो गोबां माने खस्थ' जानांगौ जादों आरो। दा माने जोंहा न'खराबो गोरिब न'खर। बेनि थाखायनो आं सरखारखौ खावलायनो सानो जाहाथे आंनि फिसानि थाखाय सरकारा नायफिनहरोब्ला आंनि बे गोरिब न'खरनिफ्राय सासे नेसनेल इन्टारनेसनेल लेभेलसिम थांहोनो हायोबा आंनि फिसाखौ। ब्रह्मआ गुबुन गुबुन रोखोमनि सानाय सुनाय गोनां सुबुंफोरनि थाखाय फाहामथाय होनाय जायो। जेरै जान्जि सानाय, हान्थु सानाय, गोदोना सानाय, आदै सानाय, आफादावदै सानाय, जानजि जरा सानाय, खर' सानाय, सिनस्रि जरा सानाय बैफोरबायदि सुबुंफोरनि सानायफोरखौ फाहामथाय होबोगासिनो दं। सोरबाफोर बे बेरामाव गोग्लैनाय सुबुंफोरा बे खाबुखौ लानो हागोन। गोबां मिन्थिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738।